खुलुमबा लोगोफोरानि गुबुन मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो आं लोगोफोर बाजार खालामनो थांनो नागिरदों स' लोगोफोर नायलांदो दा न'निफ्राय ओंखारबाय लोगोफोर दा थांनोसै लोगोफोर लोखि फुजानि बाजार खालामनो थांनो नागिरदों जोंहा दिनै अनेक बिहिर जानो हागौ बाजारा बोथोराबो ओरैबायदि मोजांखा अखा हाहां लोगोफोर जा मोजां बाजार खालामनो मोजां जाथारगोन दिनै बाजाराव मोनफैबाय ओंखारनोसै दा नायलांदो बाजाराव मा मा मोनो अखाबो हाबावबायसो लोगोफोर नै साथाबो लाबोबावाखै आंहाथ' है जाबाय लिबावनो दोनदो गारि दोनदों जा बिहिर बाजारा जा बिहिरखा हानानै बावनो थाथ'नांबाय जोंहा दा बानलु बायनोसै लाबाय लोगोफोर काजलगावनि मेलाया साइसथार जाबाय साजायजोब्बाय लोगोफोर लोखि फुजानि गामिनि थाखाय साजायजोब्बाय आंखौ एबार अबाव थिखोगोन नोङो बेयाव ना बैहाय नोगोर गिखायो आं नैबेयाव गाखोनो लोगोफोर जिउआनो गैया बायदि मोनखायो साजायाखै दाफोर साजायनानै मोजां नुनो हागौ गाबोनसो नालाय मानसियाथ' लाफाखै बै रेलाव गाखोनो गोदो जा गाबोमोन जोङो बिमा बिफाजों मेला नायबा गोदो उन्दैयाव नोगोर गाबोमोन जोङो बेखौ नायनो गाखोनो थाखाय आंथ' नैबेयाव थैब्लाबो गाखोआ बानायगासिनोसो नै लोगोफोर दिनैसो दा बाजार खालामखांबाय दा थांगासिनो जोङो केस दं लोगोफोर दासो बानायहांगासिनो लोगोफोर न'आव सफैबाय बाजार खालामनानै लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।